सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरनो बान्था होनायखौ मावफुंनानै होबाय आसाम सरकारा। नंगौ, फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो थुलुंगाखांथाव खौरां। दिनै रायजो सरकारा हायार सेकेन्डारिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होगोन। सरकारनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय रायजोनि 35,800 फरायसाफोरा दिनै स्कुटिखौ आजावगोन। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ फोरमायदों, थांनाय ओइचएस आनजादाव 60% नम्बर मोननाय सा 29,748 फरायसुलि आरो 75% नम्बर मोननाय सा 6,052 फरायसुलाफ्रा स्कुटिखौ मोनगोन। दिनै गुवाहाटी नोगोरमानि खानापारा गेलेग्रा फोथाराव बेलासिनि 2 रिंगायाव फरायसाफोरनो स्कुटि बान्था राननाय हाबाफारिखौ खुंगोन। बे हाबाफारियावनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआबो बाहागो लानानै स्कुटि बान्थाखौ गथायनानै होगोन। मख'नो गोनांदि रायजोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सोलोंथाइनि फारसे गोसो थुलुंगाखांहोनो थांखिजों आसाम सरकारा बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गथायबोदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरेपि सेन्टार दंसै।